अबेजों खारबाय ओरै फाग्लाफ्रा बारजोब्बाय सिख्लाफोर मा डेन्जारलै পৰা এজন মানুহৰ 14 লাখ একাউণ্টৰ পৰা কাটি দিছে KYC 6000 ৰিচাৰ্জ আৰু KYC দিয়াৰ পাছত বাপে सिगाङाव होना दोननाय भिडिअखौ एसेब्लाबो मोनथिखाबायबो जानांगौब्ला आं मानि सायाव दिनैहाय भिडिअखौ लाबोदों दा खोनानो मोनदों नैबे खौरां बिजोंफोराव जों दामनायखौ जों नुनो मोनदों एसे सांग्रां जानायाबो मोजां बियो ओरैनो नङा KYC खौ ओरैनो बिया नोंनि पेन कार्ड थागोन आधार कार्ड थागोन माबा माबि बायदिसिना थागोन बेखौ मोनथिनाय लोगो लोगो नों गुबुननि बेंकनि एकाउन्ट माबाफ्राबो दानना लांजाजोबनायनि मोनसे माबा थायो चान्स थायो दा ओंखायनो KYC होनायनि सिगां 100 बार साननानै 6000 थाखाखौ नांगौला 6000 थाखाखौ दा ओरैनो जोंनि गोबां मानसिफ्रानो हस्पिटालाव एडमिट जानानै ओंखारनो हायाखै तो बैफोरनो खौरां बिजोंफोरखौ नायनानै बैफोर एकाउन्टआव सोना हरनाया मोजां जागोन होननानै आं सानो मानो होननानै बुङोब्ला दिनै गुबुन मानसिनोसो दिनै 6000 खौ हरनाय जाखागोन जिहेतु KYC होनाय लोगो लोगो नोंनि एकाउन्टआ क्लोजबो जानो हागौ बा माबा मोनसे नोंनि जेसेबां थाखानाय रांफोर ना नोंनि बे YBY नि नोंनि फैसाफ्राबो थांजोबनो हागौ तो बिदिब्ला जों दान्दिसे खोनासंनानै लानि सुजितनिखौबो लांबायनो 2000 खाफाल मोजां बिनि आसार एकाउन्टआव फैसा गैयामोन सेस 2000 फ्रा खालिनो एकाउन्टआ दा गैला বান্দৰমাৰীৰ পৰা এজন মানুহৰ 14 লাখ একাউণ্টৰ পৰা কাটি দিছে KYC 6000 ৰিচাৰ্জ আৰু KYC দিয়াৰ পাছত বাপেকৰ ৰিটায়াৰমেন্টৰ পইচা আছিলে सब लोग केयरफुल हो जाओ दे मेरा ऑफिस में एक स्टाफ है उनका पूरा SBI अकाउंट YBY लोग ने खाली कर दिया बोले पूरा जीरो अमाउंट हो गया बोला है डियर टीम আপোনালোক সকলোলৈকে এটা মানে বেড নিউজ হয় একচুয়ালি তো আপোনালোকে যদি ৰিচাৰ্জ কৰিম বুলি ভাবিছে বা KYC কৰিমগে বুলি ভাবিছে 6000 দি তো আপোনালোক ভুলটো নকৰিব ৰিসেন্টলি এতিয়া জাস্ট আমাৰ টিমৰ এজনী ছোৱালী আছিল তাই বহুত পুৰণা টিম মেম্বাৰ হৈ YBY 14 লাখ প্লাস তাই ইনকাম কৰিছে উইথড্ৰল কৰিছে তো তাই ভাবিলে যে 6000 একো নহয় মই 6000 আপোনাৰ কৰি দিও ৰিচাৰ্জ আৰু KYC কৰিলে যেছে পইচাটো দিপিনি KYC কৰিলে KYC কৰাৰ লগে লগে তাইৰ একাউণ্টত 1 লাখ টকা আছিল তো গুটে 1 লাখ টকা পইচা কাটি দিছে তো এই কাৰণে আপোনালোকে ভুলটো এতিয়া নকৰিব ঠিক আছে আৰু আমি এতিয়া যেটো আপোনালোকে সবেই গম পায় যেটো মেন লিডাৰ হয় অন্যম বসুমতে তাৰ লগত আমি কানেক্ট কৰিছো বাট ভেলিড ৰিজন এতিয়ালৈকে আমি পোৱা নাই তো সেই কাৰণে আপোনালোকে KYC নকৰিব পইচা 6000 জমা নকৰিব আৰু হেইটো ভয়েস মেসেজ ডিমান্ড পাৰে আপোনালোকে স্প্ৰেড কৰি দিওক সবকে শেয়াৰ কৰি দিওক যাতে কোনেও ভুলটো 6000 টকা আকৌ লগাব না লাগে বা যদি লগোৱাৰ পাছত গুটে একাউণ্টত যদি পইচা আছে গুটে একাউণ্টৰ পৰা পইচা কাটি দিব সো যিমান পাৰে সবকে আপোনালোকে শেয়াৰ কৰি দিওক অবेजों खारबाय ओरै फाग्लाफ्रा बारजोब्बाय सिख्लाफोर मा डेन्जारलै सेस गान्दार गुन्दार अबेजों थांजोबखो माखासे उठाङो जोंना मानसिफोरा ओमफ्राय सेस अबेजों ओरै बारलांजोब्बाय वालजों सेस नुदों फाग्ला जाबायलै सेस KYC होयोब्ला मा जायो आरो सोरनि एकाउन्टनिफ्राय बेसेबां दाननानै लांदों नोंथांमोना खोनाखादों बेयो जाबाय कल रेकर्ड बियो जानोबो हागौ आरो जाखागोनबो सोरथो फाग्ला नोंनोलाय बे खुनु सिकिउरिटि गैयि खुनु मा गैयि जों बेखौ साननैसो गोबां मानसिफ्रानो ओरैनो गोरों सिन्ताधारा खालामनो गोरों नाथाय जाम्बा खालामजादों आरोखि जाम्बायाव गोग्लैजोबदों जेसेबां लेखा गोरोङानो थाया मानो बे YBY आव हाबा मानो जेसेबां लेखा गोरोङानो हाब बा दिनैहाय गोबां बुस्थु बिराद सिकिउरिटिनि बे YBY आ ओरैबायदि जाबायनो आं बेखौ बै समावनो गोबां लेखा गोरोंफ्राबो ना जोंथ' मा लेखा गोरों बिनोबो जोंनि साबसिन गियानि गुनिफोर दङ नाथाय बिसोरो माखौ फोथायो दिनैनि दिनाव मोनदों मोजां मोनदों आं जायखिरा फैसा मोनदों किन्तु बिसोरनि सिन्ताधाराया मा दिनै उमुगा YBY आव खामायनो हायाखै फैसा सोनो हायाखै ओंखायसो बियो बेफोरबायदि बुङो बे नङा नोंथांमोनाव जुदि फैसा गोबां दङब्ला जाय दिनैहाय बर' आइजोफ्रा आइजोनि बै सुबुंफ्रा दिनै सोरबा बिमा आरो बिफा सोरबा गथ'फोर हस्पिटालाव दिनैहाय गोबां लाख थाखा होनानै
होनो गोनां जादों दिनै ओंखारनो हायाखै रिलिज जानो हायाखै होनबा दिनै बिथांमोननो 6,000 खौ हरनाया माथो बेसे गिदिर बाथ्रा बेफोरलाय बेसे गिदिर सोरबा सासेखौ सहाय खालामनायानोथ' बेसेबां गिदिर बाथ्रा जों सहाय खालामदों सोरखौ नों बर'नि एबो मिथिया बिबो मिथिया नों हारसानि एसामिसनि एबो मिथिया बिबो मिथिया बै सुबुङासो दिनै लानानै थांदों हिन्दी भाषिफ्रासो लानानै थांदों दा जोङो बावहाय बर'ल' नङा बावहाय एसामिसफोरनिफ्रायबो दङ मुस्लिम ट्राइबनिफ्रायबो दं गोबां ट्राइबनिफ्रायबो दङ बे YBYआव हाबनाया लेखा गोरोंफ्रा नाथाय मा होनना जाहैदों उल्लु जाम्बा खालामनानै ब्लड खारजादों दाबो नैबे आगष्ट मासनि 10-12 तारिखखौ नायगासिनो दङ नेगासिनो दङ नाथाय मानोथो KYC खौ होनानै मानोथो लानो थांजाखो मानोथो KYC होनाय लगे लगे नोंनि थाखानाय फैसा नोंनि जाखिनि फुराना फैसा थाखानाय बेफोरबो लाना खारजाजोबगोन सोरबा सोरबायाथ' आंनि एकाउन्ट YBYआ 1 लाख दङमोन दा 1 लाखखौ माबोरै मोनो सोरबा सोरबाया दिनै 2-3 लाख थाखा गारनानै गावनि पकेटनिखौ गारनानैनो YBYआव हाबदोंमोन होनबा बेफोरखौ मा होनगोन बिराद मोजां सिन्ताधारा खालामग्रा होनगोन ना गाज्रि सिन्ताधारा खालामगोन कमेन्ट सेक्सननि खेत्रआव कमेन्ट सेक्सनाव एसे कमेन्ट खालामनानै एसे खोन्था हरबानो जाबाय थ' आं बिनि खेत्रआवहाय जायफोर जेसेबां गोरों गोराफोर हाबदों गावनि व्यक्तिखौ सानो 6,000 थाखाखौ नोंसोरो हायोब्ला सासे आइजो गुवाहाटीयाव बिनि बिमायाबो एक्सपायार जाबाय चिरां डिस्ट्रिक्टनिनो सासे आइजोआ बिफाया दिनैहाय हस्पिटालाव दङ हस्पिटालनिफ्राय फोसाबनो हायाखै बै सुबुंफोरनो ना एकाउन्ट नाम्बार होनानै होदों बे एकाउन्टाव 6,000 खौ सोना हरनाया मोजां जागोन मैयाबो जेब्ला आं हराव उन्दुयो हरनि 12टा बे समाव YBYनि बाथ्राखौ आं बे खिन्थु YBYआव हाबखानाय बे सुबुंनो सोंहरदों YBYआ माब्रै जानानै दं दा आंना 1 लाख थाखा मोनबावनो 1 लाख थाखा मोननांगौ दंबावोमोन बेखौ मोननो थाखाय आं 6,000 होनांगौ खिन्थु बे 1 लाख थाखा होनानैनो हाबदों दाहार दुहार लानानै 1 लाख थाखा लानानै हाबदों 1 लाखखौ बर'नो थाखाय 6,000 KYC बिजाबावबाय 6,000 KYC खौबो होबावबाय दासिमबो गैया 12 तारिखखौ नेदों बै सुबुंफोरा जेरैबायदि थांदों बेफोरबायदि जागोन ओंखायनो बेफोरबायदिनिफ्राय नों जुदि 500-300 हाजार थाखा जुदि दैयाव गारोब्ला गारनो हागोन गार बहाबा गारोब्ला गार खिन्थु नैफोरबायदि खुनु सिकिउरिटि गैयि नङा होमबा बेफोरबायदियाव एफाराब 1,000 थाखा 6,000 थाखा धामालि नामा 6,000 थाखा दिनैनि दिनाव थाबनो इनकाम खालामलाय हायो नामा थाबनो सानसेनि गेजेराव 6,000 बरनलाय खामायनांगौआ गोरलै बाथ्रा नङा नागारनायाव ओरैनो गारनो हायो थ' आरोबाव मोनसेबाव भिडिअ दंबावो दिनैहाय क'क्राझारावनो दुखुनांथावना ना लाजिनांथावना माने मा होननानै बुंगोन जों बैफोरखौ जुदि नायोब्ला बिराद लासिंसिं जाय भिडिअखौ दिनैसिमबो मानोथो सोलिया जानो HIV पजिटिभआ क'क्राझाराव नाम्बार 1 जानानै दं ट्रेन साइटेन सेरजों जेसेबां न'फोर दङ बेफोराव जोंनियाव बिराद फन फैयो जों बेफोरखौ हमनो थाङोब्ला बै सुबुंफोरा जोंखौ बायदि रोखोम जुगमगोन हमगोन गावगोन सुथारगोन ना बेफोरबायदि बहाबा दुदुब दादाब बुगोन बेफोरबायदि बे जानो हाया बे माब्लाबाबो जानो हाया खिन्थु बै सुबुंखौ माबायदि गाज्रियाव गोग्लैदों बे हाखराव गोग्लैनानै दं खिन्थु बे हाखरनिफ्राय बोखांनो थाखाय रावबो गैया बेखौ बै आइजोफोरखौ बै गोरलै गथ'फोरखौ हाखरनिफ्राय बोखांग्रा रावबो गैया बेखौ हायोब्ला हाखरावसो खोख्लैबावगोन आं गाज्रिसिनसो खालामफिनबावगोन बै मेन्टेलिटिया दङ बै सिन्ताधाराया दङ खिन्थु बै सासे आइजोखौ जुदि बासायनानै मोनसे खैफोदनिफ्राय जुदि बासायोब्ला सानै मानसिखौ बासायनायफोरबायदि जागोन ओंखायनो नैबे भिजुएलावहाय एसेब्लाबो नोंथांमोना खोन्थानायखौ बा सोरनि आवाज ना मैया बिथांमोना अपारेशन बा बिसोरनि सायाव ओरैबायदि न'खरनि बिसिफ्रा ओरैबायदि बुंहरो जे आंनि फिसाय इदियाव दंहैयो इदियाव दंहैयो बेफोरबायदि थ' लोगोफोर बावहाय नैबे मोनसे भिडिअ जुदि सोरनियावबा
देहायाव नांहैदोंबा बिथांमोनाव क्षमा बा निमाहा बिखानाय थाबाय। थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै, बयनो दोनथ'बाय। जय बर' हारिनि।